बड'लेण्ड एफसिआ क'क्राझारनि जिनिखि साइ स्टेडियाम बे साइ स्टेडियामाव अपेन मोनसे ट्रायल लादों। बे ट्रायलनि गुबै थांखियानो जाहैबाय जाहाथे गामियाव थानाय लाइमोनफ्रा जायनाखि गोरों व्यक्ति टेलेन्ट दङ बिथांमोना जाहाथे थाखोमानानै थाया, बिथांमोननो मोनसे सुबिदा बा खाबुखौ होनो थाखाय नैबे अपेन ट्रायलखौ लादों। दा बेवहाय जायनो मोजां गेलेनानै देखायगोन बिथांमोनहानो नैबे जेनाखि फैबाय थानाय डुरान्ड काप बड'लेण्ड एफसिनि जानानै गेलेनो थाखाय सुबिदाखौ मोनगोन। आरो बेवहाय जोंहा जोंनिनो स्टार प्लेयार हलिचरन बिथाङाबो दंफैयो, मनेस्वर बिथां दं, हेड कच जोंहा बिकास पान्थि बिथाङाबो दंफैयो। दा मिजिंथिदों जाहाथे जोंनि गामि गफाफ्राव थाखोमानानै टेलेन्टआ जाहाथे सिरियैनो थाया, बिथांमोना मोनसे प्लेटफर्म मोनो। बिनि थाखायनो नैबे जेनाखि ट्रायल बेखौ लानाय जादों। डुरान्ड कापनि थाखाय जिहेतु बड'लेण्ड एफसिआ बाहागो लागोन, बे बड'लेण्ड एफसिआ माबायदि थियारि जानानै दं? माबायदि थियारियाथ' गुवाहाटियाव दा ट्रायल जेनाखि प्रेक्टिस सेसन बियो जागासिनो दं। LNIP जेनाखि मोनसे इनस्टिटिउट बिथांमोननि फिल्डआवनो प्रेक्टिस सोलिगासिनो दङ। खोब जोंनि लाइसेन्स हल्डार कच बिकास पान्थि बिथांनि दैदेननायाव प्रेक्टिस जागासिनो दङ। दा बेजोंनो नैबेहाय दिनै जेनाखि सेलेक्ट जानाय प्लेयार बिथांमोनखौ सरजाबदेरनानै आरोबाव गोरासिन बानायनो थाखाय दिनै नैबे जेनाखि ट्रायल बेखौ लादों। माबायदि आसा खालामदों? आसायाथ' जोंना जोंनि ग्रुपआव FC1 दं, कार्बि आंलं मर्निं स्टार दङ आरो नर्थ इस्ट इउनाइटेड दङ। दिनै जोङो नायोबा जोंनि थाखाय मेन प्रत्याबान बा अपोनेन्टआ जाहैबाय नर्थ इस्ट इउनाइटेड FC। जोङो बिथांमोनखौ ड्र'आव बा बिथांमोनखौ जोङो फेजेननो हायोबानो जोङो क्वार्टार फाइनाल मोनहैनायनि जेनाखि सिमां बियो खोब साखाथियाव दङ। आरो बिनि उनाव थांखियाथ' दङ ट्रफिखौ बोरैहाय जोङो लाबोनो हायो। मानो होनोबा देग्लाय जोंजों लोगोसे हलिचरन नार्जारी बिथाङाबो गेलेगोन। जोंनि हांख्रायनाय लेखा बिथाङा बड'लेण्डनि थाखाय खनसे गेलेनानै होनोसै होननानै बिथाङा दिनै आवगायबोदों। बिथांखौ जोङो धन्यबाद होदों, साबायखर बावदों। दा बिथांनि गेलेनायखौ नुनानै जोंनि बड'लेण्डनि गासैबो जेनाखि सेंग्रा सिख्ला लाइमोन गेलेगिरि बिथांमोन खोब एनकारेज जागोन होननानै जोङो मिजिंथिनो हायो। माब्ला गेलेजेनगोन बड'लेण्ड एफसि? फार्स्ट जोंना खेलाया जागोन 1 आगस्ट, 1 तारिख आगस्ट नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिजोंनो खेलाया जागोरगोन। बिनि उनाव कार्बि आंलंजों दं आरो FC1 लादाखनिफ्राय मोनसे टिम दं। बड'लेण्ड एफसिनि खेलाया गुवाहाटियावनो जाजोबगोन? गुवाहाटियावनो जाजोबगोन, मोनथामबो खेलाया गुवाहाटियावनो जागोन। खुब सरसा जादोंमोन जे गेवलांबाय डुरान्ड काप। जोबोद मोजां खोथा। दिनै जोंहा फैगौ डुरान्ड कापनि थाखाय बड'लेण्ड एफसिनिफ्राय जाय मासिगिरिफोर बिथांमोना जे दिनै बेवहाय ट्रायल मोनसे गुबुन रायजोनिफ्रायबाबो नुजाफैदों। बेवहाय दा गेलेनाया जागासिनो दं। बेवहाय सेलेक्ट जागोन। सेलेक्ट जानानै मोजां सेलेक्ट जायोब्ला जाहाथे बिसोरो फैगौ जानो गोनां डुरान्ड कापआव बिसोरो सुबिदा मोनगोन गेलेनो थाखाय। आरो आंना बेनो मोनसे बुंनाय, थारमाने जोंनाव खना गफा माखासे मोजां गेलेगिरिफोर थायो, नाथाय बिसोरखौ नायसननाय जाया आरो जोंबो मोनथिया। दा दिनैनि नैबे साइ स्टेडियामाव मा सोलिगासिनो दं, बेवहाय बेनिफ्राय जाय बिथांमोनहा मोजां गेलेग्राखौ जाहाथे माने दिहुननानै फैगौ जानो गोनां डुरान्डआव जाहाथे मोजाङै बड'लेण्ड एफसिआ मोजां देखायलांनो हायो, बेखौनो आङो बयनिसिमबो खावलायो।